Bodo latest update बयखौबो बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि गिबि निउस दङ अल इन्डिया फुटबल फेडारेशननि बानजायनायाव दासान्दि हादरनि गुबुन गुबुन रायजोनि स्टेडियामाव खुंजागासिनो थानाय इन्डियान वुमेन्स लीगनि मोनसे मेचआव इन्डियान एर'स आरो उरिसा पुलिसनि गेजेराव बादायलायनाया जायो। बे मेचआव क'क्राझार जिल्लानि बर'नि फिसा पुर्ण नार्जारिया इन्डियान एर'स हानजानि जानानै गेलेनायाव 3 गल सोनो हानानै इन्डियान एर'सआ उरिसा पुलिसखौ 4-0 फारागथियाव फेजेननो हायो। बर'नि फिसा पुर्ण नार्जारिया गल होनो हानानै गावनि फुटबल गेलेनाय केरियारखौ गोजौ फारसे लांनायनि लामाखौ रोखा खालामनो हादों। मख'नो गोनांदि दासान्दि खुंजागासिनो थानाय इन्डियान वुमेन्स लीगआव गल सोनो हानाय फारिलाइयाव पुर्ण नार्जारिया 4 गलजों 4थि सारियाव दं। दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारीनि जोनोमगिरि बिफा 65 बोसोरनि रनजित बसुमतारी बिथाङा दिनै बे बुहुमनिफ्राय आनज्रायलांबाय। बिथांनि रुंसारि जानायाव बर'नि माहारियारि आफाद एबसु आरो गुबुन गुबुन हारि माहारिनि आफादा दुखु फोरमायनायजों लोगोसे गोजोन जिउमानि थाखाय इसोरनि खाथियाव आरज गाबदों। थांनाय 22 एप्रिल मोनायाव BKWACनि मावफुं सोद्रोमा मथुरा बसुमतारीखौ सिनाय मोनै दुथांफोरा बाइकजों फैनानै खाफाल आरो मेगनाव गोगोम बुना गालाङो। मिथिनो मोननाय बादिब्ला मावफुं सोद्रोमा मथुरा बसुमतारी बिथाङा न' खाथिनि फुख्रियाव गावनि सासे लोगोजों मोनाबिलिनि 8 रिंगायाव जिरायना दंमोन। बेबादि समावनो दुथांफोरा बाइकजों फैनानै गाज्रियै बुलाङो। बिनि उनाव मावफुं सोद्रोमा बिथांखौ खाथिनि देहा फाहामसालियाव फाहामथाय होयो। बे जाथायनि उनाव लाहरिघाट पुलिस थानायाव FIR होनायनि उनाव सानै दुथांफोरखौ पुलिसा हमनो हायो। बरपेटायाव गिख्रंथाव जाब्रबथाय बरपेटा जिल्लानि सालखुवा दालांनि खाथियाव गंसे ट्राक आरो टेम्प'नि गेजेराव मोगा-मोगि सौग्रावलायनायाव सानै सुबुंनि जायगायावनो जिउ खहा जानायजों लोगोसे 7 सुबुङा जोखोम जायो। बिनिनो 4आ गोब्राब हालावताव दं होनना मिथिनो मोननाय जादों। जिउ गोमानाय सानैखौ आब्दुल आरो इनजामुल होनना सिनायथिनाय जादों। जोखोम जानाय 7 सुबुंफोरखौ जालिलुर, जेहिरुल, हजरत, मुल्ला, रफिकुल, शाहरुख आरो शाहजामाल होनना सिनायथिनाय जादों। बिथांमोना गासिबो महाराष्ट्रआव खामानि मावोमोन। ईद फालिनो गावनि न' आसाम फारसे फैनायाव बे जाथाया सोमजियो। आथिखालाव ससियेल मिडियाफोराव खालि बिसाजों बेन खालामजानाय गेमस्रि दैमारिनि सायाव सावरायनाय नुनो मोनो। मख'नो गोनांदि थांनाय 24 एप्रिलाव काजलगावनि बडोलेण्ड गेस्ट हाउसआव सावराय मेलनि गेजेरजों गेमस्रिजों लोगोसे बेन खालामजानाय महरगिरिफोरनि सायाव माखासे गोख्रों बिथांखिफोरखौ बिसाया लायो। बिनि सायाव गेमस्रि दैमारि बिथाङा भिडिअनि गेजेरजों फिनजाथाय खालामो। गेमस्रि दैमारिया फोरमायनाय बादिब्ला सिगां दावराव-दावसि जानायाव बिसाजों बेन खालामजाना बिसानिसिम गांसे निमाहा बिनाय लाइजाम लिरहरदोंमोन। नाथाय बिसाया बिनि जेबो फिननाय होआखैसै होनना गेमस्रि दैमारिया गोबां बाथ्रा बुङो आरो गावखौ बिब्दि मेन्टेलि प्रेसार होबाय थायोब्ला आयेननि राहा लागोन होनना रोखा बुंथियो। लोगोसे गेमस्रि दैमारिया हारिनि थाखाय गावखौ बावसोमबोनाय बारग' NDPफोरा माबाफोर गोनांथि जायोब्ला गावनि फारसेनिफ्राय जा हायो मदद होनो थियारि होनना बुंथियो। गवालपारानि बर' आइजोआ देहा फालांगियाव फानहरजादों। सासे सिनाय मोनै सुबुंजों वाट्सएपआव लोगो मोनलायो आरो उनाव सेंग्राया मोजां मोनथारनानै गुबुन रायजोआव फानहरो। बे जाथाया थांनाय 2 दान सिगांनि। सानै गथ'नि बिमा बर' आइजोआ बिजय मुंनि सेंग्राजों वाट्सएपनि जोहै लोगो मोनलायनानै बिजयनि फानदायनाय फान्दुआव गोग्लैयो। बिजयआ बर' आइजोखौ बासजों गुवाहाटीयाव लांखारो आरो उनाव सिलिगुरिसिम लाना थांनानै किशनगन्जनि गंसे हटेलाव आइजोखौ दोनहैयो आरो उनाव गंसे न'खराव दोनहैनानै कर्ट मेरेजनि फोरमान बिलाइफोरखौ लायनो थांनि होनना ओंखारबोनानै बिजयआ थांफिनासै। आइजोनि न'खरा आइजो गोमानायनि पुलिस थानायाव FIR होनायनि उनाव पुलिसा मबाइल ट्रेक खालामो नाथाय पुलिसा जाफुंसारा आरो उनाव मिथिनो मोनोदि आइजोआ वेस्ट बेंगलनि इस्लामपुराव दंहैयो होनना। बिनि उनाव पुलिसनि मोनसे हानजाया वेस्ट बेंगल रावना होयो आरो इस्लामपुरनि तिनपुल होननाय जायगानिफ्राय बोखांना हायो आरो उनाव मिथिनो मोनोदि आइजोखौ देहा फालांगियाव फानहरनाय जादोंमोन होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।